खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। जाय बिथांमोना थांनाय बोसोराव 2025 आरो 24 मायथाइयाव प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' मोननो थायाखैमोन दे लोगोफोर। जाय बिथांमोना मोननो थायाखैमोन बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन। देग्लाय बोसोराव 2026 एन्ड 27 मायथाइयाव आसाम सरकारा जाय बिथांमोना सिगाङाव मोनाखैमोन दे बिथांमोननि थाखाय 15 लाख न'खरनो प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' होनो थांगासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोना बे 15 लाख न'खरफोरा बा बे 15 लाख न'खरफोरा प्रधान मन्त्रि आवास योजनानि न' मोनैनि सिगां नोंथांमोना माखासे खामानि मावनानै लानो नांगोन। आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामथारनानै लानांगोन आरो जुदि नोंथांमोना बेंक एकाउन्टआ जुदि KYC होआखैब्ला नोंथांमोना KYC होनानै लानो आसाम सरकारा खावलायखादों दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि नोंथांमोननि एकाउन्टआव प्रब्लेम जानानै दङब्ला नोंथांमोनाव बे जि प्रधान मन्त्रि आवास योजनानि न'नि फैसा बे फैसाया माने हाबफैनाय नङा। बेखायनो आसाम सरकारा बा जाय बिथांमोननि न'खराव न' मोनाखैमोन दे बिथांमोनखौ माने जुदि बेंक एकाउन्ट दङब्ला थाबैनो KYC आपडेट खालामनानै लानो थाखाय खावलायहरदों आरोना लोगोफोर। आं बेखौ दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननो सिगाङावबो आपडेट लाबोखादों। जब कार्डजों आधार कार्डजों लिंक गैयाब्लाबो नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि आवास योजनानि लास्टआव जोबनायनि जि फाइनाल फैसा बे फैसाखौ नोंथांमोना मोनहैनो हानाय नङा दे। बेखायनो नोंथांमोना बेखौबो जब कार्डजों आधार कार्डजों थाबैनो माने लिंक खालामनानै लाथार आरो बेखौ आसाम सरकारा फोरमायहरखाबाय लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबावबाय। आरो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंनो नांगोन। नोंथांमोना आगष्टनि 1 थारिखआव दालि, सिनि, संख्रिखौल' मोननो हासिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेवहाय जानाय थावखौ मोननो हानाय नंला। सिगाङाव बा इलेक्सननि सिगां आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होदोंमोन नोंथांमोना गावसोर इलेक्सनाव देरहायोब्ला नोंथांमोना जानाय थावबो सिनि, दालि, संख्रिजों लोगोसे जानाय थावखौबो मोनफागोन होननानै बिथाङा फोसावनानै होदोंमोन दै। नाथाय बिथाङा दा फोसावफिनबाय, नोंथांमोना नैबे आगष्टनि 1 थारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोना जानाय थावखौ मोननो हानाय नंला, दालि, सिनि, संख्रिखौल' मोननो हासिगोन होननानै बिथाङा गावनो फोरमायनानै होबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना जेब्ला 1 थारिख जायो अब्लानो आगष्टनि 1 थारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे सिनि, दालि, संख्रिखौल' मोननो हासिगोन होननानै फोसावनानै होबाय। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो फोरमायबाय। दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना दिनैनि आपडेटखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। गोजोन्थों, नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय।